क'क्राझार बाक्सा जिल्लानि उनाव दिनै अदालगुरियावबो बड'फा इउएन ब्रह्म सुपार-50 मिशननि सोलोंथाइ लानो साखाफारा जानाय फरायसाफोरखौ बरायदों। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार-50 मिशनाव बिथांखिनि गेजेरजों बिटिआरनि सिङाव थानाय गासै 50 फरायसाफोरनि गेजेराव अदालगुरि जिल्लानिफ्रायबो गासै 13 फरायसाफ्रा सोलोंथाइ लानो जायगा मोनदों। दिनै सोलोंथाइ लानो रावना होलांगोन फरायसुलिफोरखौ अदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोनिफ्राय बरायनाय जायो। अदालगुरि मिउनिसिपालिटि बर्डनि कनफारेन्स हलाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सुपार-50 मिशननि फरायसाफोरखौ बरायनाय आरो गोजोन हामलायथि बावनाय समाव मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। बे समाव मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फरायसाफोरखौ लानानै माखासे गोनां बाथ्राखौ बुंथियो। आं गिबियावनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ सरकारनि जानानै बा अदालगुरिनि जानानै आङो साबायखर जासिगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बेनि मोनसे मिशन जोंहा दङ, लाइभलिहुड मिशन। बेवहाय जोङो सोलोंथाइ आबाद बेफोरखौ जोङो मिशन हिसाबै लादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव। आरो बड'फा इउएन ब्रह्म सुपार-50 बिनि नैबे सोलोंथाइ खोन्दोनि मोनसे बाहागो मेडिकेल एन्ट्रेन्सआव जाहाथे जोंनि गथ'फ्रा 50 जना बोसोरसेयाव पास खालामथारो, बिनि थाखाय जोङो सुपार-50 फर मेडिकेल एन्ट्रेन्स कचिं बेखौ जोङो लानाय जादोंमोन। आरो बे हिसाबै दिनै अदालगुरि जिल्लानिफ्राय गासै 19आ थोंजों सायख'जाबाय आरो सासेया वेटिं लिस्टआव दङ। मिजिंथिदों बेबो मोनगोन। बे हिसाबै जोङो 13 फरायसुलिखौ जोंनि अदालगुरिनिफ्राय जोङो मोननो हादों। बे सुपार-50नि गेजेरावनो आङो मिजिंथिगोन जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय जि 13 फरायसुलिफ्रा बे कचिंआव एडमिशन मोनबाय बा कचिं लानो खाबु मोनबाय। साफ्रोमबो जाहाथे फैबाय थानाय बोसोराव जानो गोनां जि NEET एबा निटनि आनजादखौ मोजाङै उथ्रिनानै मेडिकेल कलेजाव डक्टर फरायनो थाखाय एडमिशन मोनगोन, आं बेखौ मिजिंथिबाय। आरो बिथांमोननो आङो आंनिफ्राय साबायखर जासिहरदों। डक्टर जानायानोल' जिउ राहा दानाय लामा, बेनि अनगायै गुबुन बिथांखि बे गुबुन राहा दङ। जायफ्रा गावनि लाइफखौ जिबायदि दानो नागिरदों बेबायदि फैगोन। दा जोङो डक्टरल' नङा, सिभिल सार्भिसनि थाखायबो जों खालामदों। बड'फा सुपार-50नि गेजेराव 50 जनखौ जोङो इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसननि थाखाय जोङो प्रिपेरेसन खालामनो थांनाय बोसोराव थिनहरदों। बिथांमोना देग्लाय आनजादखौ लिरगोन। आरो बिनि उनाव ACS आसाम सिभिल सार्भिस, बिनि थाखायबो जोङो सिभिल सार्भिसनि थाखायबो जोङो बड'फा सुपार-50आवनो जोङो 50 जन फरायसुलिखौ जोङो प्रिपेरेसन खालामदों। आरो बिनि अनगायैबो IIT आरो इन्जिनियारिं, बे इन्जिनियारावबो एडमिशन मोननो थाखाय, इन्जिनियारिं कलेजफ्राव एडमिशन मोननो थाखाय बा IITफोराव एडमिशन मोननो थाखायबो जोङो 50 जन फरायसुलिखौ जोङो कचिं होनाय हाबाफारिया जादों। आरो देग्लायनिफ्राय 50 जन फरायसुलिखौ मेडिकेल कलेजाव एन्ट्रेन्स मोननो थाखाय जोङो कचिं होनायनि थाखाय राहा लादों। दा बिनि अनगायैबो जोंहा लाइभलिहुड मिशननि सिङाव, बड'फा लाइभलिहुड मिशननि सिङाव बा जोंहा सिटनि सिङाव माखासे जोङो एन्टारप्रेनारशिप, माखासे जों फिसा सोलोंनाय आखाइनि बिद्दा, जायखौ जोङो स्किल ट्रेनिं, बे स्किल ट्रेनिं होनो जों नागिरदों। जायफ्रा मेट्रिक पास खालामनो हायाखिसै माबा मोनसे जाहोनाव, बा जायफ्रा मेट्रिक पास खालामनानै ओरैनो थाबाय, बा जायफ्रा हायार सेकेन्डारि पास खालामनानै ओरैनो थाबाय, गुबुन लाइनाव थांनो नागिरनाय, जायफ्रा काटिं, एमब्रयडारि बा एग्रिकालचार बा जायखिजाया माने स्किल डेभेलपमेन्टनि सायाव जोङो बिथांमोनखौबो जोङो स्किल डेभेलपमेन्ट होनो थाखाय थिरांथा लानाय जादों। आरो माखासे गथ'फोर थानो हागौ, सेंग्रा सिख्लाफोर थानो हागौ ड्राइभिं सेक्सनावबो थांनो थाखाय, बेनि थाखायबो जोङो ड्राइभिं इनस्टिटिउट इतिमध्य जों खुलिसिगोन गरेस्वराव ड्राइभिं स्कुल। बेहायबो जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ ड्राइभिं इनस्टिटिउटआव फोरोंथाइ होनानै गावनि आथिङाव गावखौ गसंनो हानायनि राहा जोङो खालामनो नागिरदों। বিটিআৰত মানৱ সম্পদ সৃষ্টিৰ উদ্দেশ্যে আমাৰ বিটিআৰৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য প্ৰমোদ বড়োৰ চিন্তাধাৰাৰে আমাৰ যেতিয়া যি ইউএন ব্ৰহ্ম সুপাৰ-50 মিছন, এই মিছনৰ অধীনত আজি আমি ওদালগুৰি জিলাৰ পৰা 13 জন ছাত্ৰ ছাত্ৰীক মেডিকেল কোচিঙৰ কাৰণে আমি পঠালোঁ। ইয়াৰ আগতেও আমাৰ UPSC কোচিঙৰ কাৰণে আমি দিল্লীত পঠাইছোঁ, আমাৰ ইঞ্জিনিয়াৰিং কোচিঙৰ কাৰণে পঠাইছোঁ, APSC কোচিঙৰ কাৰণে পঠাইছোঁ। আমাৰ কথা হ'ল আমাৰ মানৱ সম্পদ যাতে উন্নত হয় বিটিআৰত, সেইটো উদ্দেশ্য ৰাখি আমি এই কাৰ্যসূচীখিনি কৰিছোঁ। আৰু এই কাৰ্যসূচীত আমাৰ যিসকল উঠি অহা ছাত্ৰ ছাত্ৰীৰ ভৱিষ্যত নিৰ্মাণৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰি আছোঁ। ইয়াৰ বাহিৰেও আমি বিদ্যালয়ৰ আন্তঃগাঁথনি, বিশেষকৈ শিক্ষা আৰু শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ চৰকাৰখনে আমি ভালেখিনি কাম কৰিছোঁ। আৰু এই কামখিনি
আজি আপোনালোকে নিজে প্ৰত্যক্ষ কৰিলে আমাৰ ওদালগুৰি নিচিনা পিছপৰা শ্ৰেণীৰ ঠাইৰ পৰা আমি 13জন ল'ৰা ছোৱালীক আমি মেডিকেল কোচিং কৰি ডাক্তৰ বনাবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰি এওঁলোকক অকল কোচিঙে নহয় ইয়াৰ পাছত যেওঁলোকে যেতিয়া মেডিকেলত ছিট পাব তাৰ পাছতো আমি তেওঁলোকক 2 লাখ টকাকৈ একালীন সাহায্য দিম মানে কোনো দুখীয়া ল'ৰা ছোৱালীয়ে ভাবিব নোৱাৰিব বা নালাগিব যে আমি পইচাৰ অৰ্থৰ অভাৱত আমাৰ শিক্ষাটো আধাতে ৰ'ব নেকি আমাৰ চৰকাৰৰ এইটো চিন্তাধাৰা আছে আমাৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য চৰ্দাৰ প্ৰমোদ বড়োৰ এই চিন্তাধাৰা আছে যিকোনো প্ৰকাৰে আমি উঠি অহা প্ৰজন্মক মানৱ সম্পদলৈ আমি ৰূপান্তৰ কৰিম তেওঁলোক আৰু গোটেইখিনি এভৰিথিং তেওঁলোকৰ কিতাপ কানিকে আদি কৰি তেওঁলোকৰ কোচিং চেণ্টাৰৰ ফিজ তেওঁলোকৰ গুৱাহাটীত থকা মেলা সকলো আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা কৰি দিয়া হ'ব তেওঁলোকক অকল এইটোৱেই নহয় UPSCটো আমি দিল্লীত এনেকৈ আমি কোচিং কৰাই আছোঁ थाखो जेसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रीमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन